channel and my new video. So guys, mandi ni hai jenga Titagori na bahut thangna jai thai mitcha amra table line thangna dare bahut maba jabai खस्थ' जागासिनो लेखा फरायनाय मानायफोराव खस्थ' जागासिनो लेखा फरायनाय मानायफोराव बेनिखायनो दायो इमारजेन्सि टेबोल लाइब्रबनो सानबाय आरो गोसोखांब्रबबाय नालाय माने दायो एसाइनमेन्ट हरबाय थादोंना दायो ओंखायनो गोसोखांब्रबबाय आरो ओमफ्राय दायो माने आंनियावहाय नैबे रुम गोजामावहाय अलरेडि दंखायो आरो मा होनोमोनलाय मा टेबोल दंखायो ओमफ्राय बेखौ लाङा सानबाय आरो डाइरेक्ट गोदान बायखानोसै स' नायलायनो गाइस दिनै भिडिअखौ आं थांगोन ओमफ्राय जों गामिनि आदा थ' सालायग्रा नोङो ओइ लामायाव फैखाबाय ओइ ओमफ्राय दायो थांसै गाइस नायलांदो नोंसोरबो फैदा होनाबो दाबो जायामोन नामानि गासिनो दे मा खलथां सोमावलागासिनो खावफिनायाथ' मोनामसिगोन ना मागोन जाखो एसे थासिनबोदों नों ना लायग्राफ्रानो Majini dong nih. Ini apa? Oke. Babre. Merguya nih. Aina lebih. Aina naik piring ekdom. Ger abi ha. Tahu nih maram lembu kabe aku. Tahu fैया होननानै माबा थिथागुरियावनो फैगोन होननानै टेबोल नायगासिनोलाय नै दस्रा दखानाव फैबाय आरो मा नांगौ मोनजोबगोन बेयाव गासिबो नायखांबाय दायो फसायनायाथ' फसायजोबखायो ओमफ्राय दामफ्रासो मिलाया आरो बहुद बारा होनथार टाउनावबाथाय थिथागुरियावहायनो बावनानै फैबायना दायो बेखौनो मोजां नुथारदों आंबो लांफैथारगोन आं बेखौ र' मोजांथार राफोदथार ना गोलावनि ओमफ्राय बेहा मा डिजाइननि सियार दंथाय दोनथिबाय थानाय जायो नालाय गाला गुला जोबथार सौखिदां थिंसो बियो जा खस्थ' sekolah cepat ya benar खस्थ' kan kedan parah juga nih मबाइलानो बोरै हारसिं गालां गोजाम जाबाथाय थागोन ना
टिबल जाबाय आइनाखौ नुवाखै ओइ नै बियो नारसोना होआबा रयारा गबाय So guys माने दायो माने नोंसोर so guys माने दायोहाय एकदम सिगाङाव सफैखाबाय ओमफ्राय दायोहाय बायहेरायावहाय आब'मोना ना फोरानगासिनो आरो ओमफ्राय आङो खिथाहैबाय थाला माने नाया बहुद नाफामनि थाखाय फोरानदों आरो टाइम जाबाय नालाय ओमफ्राय नोंसोरनो अलरेडि नुखाजोब्बाय टेबोलाबो नै बेनो ओमफ्राय आंनिया बेनो आरो so दिनै भिडिअखौ जोबनो नाङा थेंक इउ so much I hope guys नोंसोर भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ आरो so next भिडिअ' बाय बाय